Asli gitu soalnya nih, Video. Sudah dia punya nggak? सालायबाय थायोलै नै जाय जाय गाखोनो फैसा होनाय गाखोनांगौ बेनिफ्राय ओरै पिकनिक जाग्रा बैबो नै बाव जाफैबाय जोङो बावबो दङ बैजों दालां दङ नै आंना पार्टि लोगोफ्रा बोसोर गोदाननि बेरायफैदोंलै मनासो लाखायो जोंनो नै बाव जाबाय जोङो पिकनिकखौ नै आसोलफ्रा फट' खेबजालायगोन Dia. थांफिननो ओंखारबाय Kibla kas kibra. Akibo. Hah? Terus apa? गाखोनो फैबाय जोङो दसे गाखोनोसै Aku coba lah. बापरे Istiwa